क'क्राझाराव थानाय साम कलेज अफ नार्सिं इनस्टिट्यूटआव गोदान फरायसाफोरनि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो। नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफोरा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन। क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मोख्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं इनस्टिट्यूटआ निउ दिल्लीआव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल (INC) आरो गुवाहाटीआव थानाय आसाम नार्सेस मिडवाइफ्स एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय नार्सिं इनस्टिट्यूट। 3 years in General Nursing Midwifery (GNM) आरो 2 years Diploma in Auxiliary Nursing and Midwifery (ANM) कर्सनि सोलोंथायखौ HS पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रिमनि गोसो गुदुं फरायसाफोरा लानो हागोन। साम कलेज अफ नार्सिं इनस्टिट्यूटआव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरुम, लाइब्रेरी फेसिलिटिज, कम्पिउटार लेबोरेटरी, नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी, कम्युनिटी हेल्थ नार्सिं एन्ड निउट्रिशन लेबोरेटरी, OBG पेडियाट्रिक्स लेबोरेटरी, प्रिक्लिनिकल साइन्स लेबोरेटरी, क्लिनिकल ट्रेनिं आरो हस्टेलनि थाखाय 4-storied RCC रेसिडेन्सियेल बिल्डिं लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जागोन। साबसिनथारै मिथिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सुलु लानो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिशना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो। प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो। जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ। दा जोंहा GNM कर्स दङ आरो ANM कर्स। GNM आ जाहैबाय 3 बोसोर आरो ANM आ जाहैबाय 2 बोसोर। क्वालिफिकेशना जाहैबाय GNM नि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ। बिहेखि साइन्स बा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो ANM नि थाखायबो हायार सेकेन्डारि पास। ANM कर्सआ 2 years कर्स, GNM आ 3 years कर्स।